Welcome back my another video. Logoफोर दिनै आरो गोदान भिडिअ लाना फैलायबाय। स' दिनै आङो गय दंफां लानो थांनि गय दंफां लानानै दिनै गय दंफां गायनायखौ नोंथांमोननो देखायगोन। स' नायलांबाय थाबानो जाबाय आंनि उन इन्टार बांला কি কৰিব লাগে কি কৰিব লাগে এটা লাগবে না স্যার দাও না ওটা 250 হ্যাঁ ওটা 250 ওটা 250 পাঁচটা বড় এটা 200 ऐसे इतने क्या दादा की ठीक है तुला तुला तो काय लसे का ओहो स' गय दंफांखौ लाना फैबाय लोगोफोर नैबेनो गय दंफाङा बेखौ गायनोसै स' माबोरै गायनांगौ नोंथांमोननो देखायलांनोसै नायलांबाय थाबानो जाबाय। दे एकता बाहायखौ लादों गायलायबाय लोगोफोर गय दंफां स' बे गय दंफांजोंनो देनां फैसा सोलायनांगौ गायदों र' आरोबाव खौ गासोना होनांगौ लोगोफोर गासोना होबा माने दै हाबबाथाय एसे दिगदार जायो बेखायनो ओरै गासोना होनांगौ। फांसे जाबाय दानद' आरो जाबाय क्लिक आरोबाव फांसे लाबोबाय हाजागनायखौ ब्रा गासै गासै होनांगौ नै बेबायदि गासै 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 होनांगौ दंफांनि दे क्लिक खालाम मोजां लादोंलाय ब्रा नों इयाव फांसे गायलायनो र' Mari lah tuh, bilangnya tok boxe.
हाइब्रिद 10 फुट गोजौआवनो थायोनो बेखौ बरपेटानिफ्राय लाबोनाय जादों फुलिया बरपेटानिसो गाहाय 2 बोसोरिया फुलि लास्ट पिस दङ बेखौ गायनोसै माबायदि गायो नै बहुत हासारनि बुस्थु गायनाय जाया लाबोना नायदों लास्ट पिस जात हासार होनांगौ बेयाव जोंनाथ' हासारबो गैया जागोन ना जाया गायना नायदों 10 फुटआवनो थायोनो गाहायावनो आरो बारनि थाखाय मोजां बार गाहायावनो थायोबाथ' मोजां जागोन गायना नायबाय ओरै गासोनांगौ बेबो बारा गोथौ फबबाथाय थैयोनो नैखौ एसे बाराथाय फबबाथाय थैयो होनना बुंदों जोब्बाय गायजोब्बाय गय फुलियाथ' बरपेटानिफ्रायसो लाबोनाय बरपेटानिफ्रायसो लाबोदों नो बेफारिफोरा ओमफ्राय आं 25 दालसो लाबोनानै गायना नायबाय हायथा 10 फुटआवनो थायोनो बेनिफ्रायनो गायजेनदोंमोन आं बेनिफ्राय ओरै गायलांबाय 25 दालसो गायबाय दिनै गयानो देरख' हाया नै हाग्रा बारि जादोंना जों जुरिनांगौ गयानो मोजां जाया बेथ' 4 बोसोर 5 बोसोर जानाय लागाम दङ बै गोजौआ दाबो थाया बेफोरो 3 बोसोर जाबाय 3 बोसोर बेफोरबो 3 बोसोर जाबाय बिदिनो दै थानाय जायगा नालाय एसे गोथौ जायगा नालाय ओंखायनो गयानो जानो नागिरा दिनै आरोबाव गोदान गायबाय हाइब्रिद गय गायदों आं देग्लाय हाइब्रिद 10 फुट जानायावनो थायोनो आरोखि माने इयाव गिदिर जाबाय इयाव माने गिदिर जानानै ओरै गाहाय जानानै माने बे सिनियावनो थायो होननानै बुंदों आरो बहुत हासार होनांगोन बिदि थायनोबा नायबाय माबायदि बेसेबां गोजौ जायो नायनोसै बरपेटानिसोनो फुलियाथ' लाबोनानै गायनानै होबाय निजाबो एसे फांसे गायबाय दिनैनि भिडिअखौ एसेनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोबाव आवगायाव भिडिअ फैगोनखौ नुनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो शेयार खालामलायबानो जाबाय ताकि नोंथांमोननि नायनाय आरो नोंथांमोननि सापर्टआवनो आरोबाव जेन जौगालांनो हायो दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ बाय बाय see you again